हेल' लोगोफोर नै नोंथांमोननि गेजेरावहाय फ्लाइट बिल होनाय भिडिअ लाबोनो नागिरदों नोंथांमोना नायलांदो आरोना बेसेबां लायालै बे बानायनोसो बानायनोबो रोंलायो होद इन्जिनियार जानो हागोन होनबा नोंसोरो रिमटआलाय माजों बानायनो बायनायसो बिदिसो गारगोन दे बिरबाय मबाइला गावजोबगोन रोंगौलै नोंसोरो थांगोन बानायनायनो दाफिदिंसै टेस्ट जागोन होनखायो मास्टारा बेनो औ बेखौ माजों सालायदों दा बेटारि बरियाथ' सैमाया होसोबाय नै जासिगोन साउन्ड हो Yes. Gila लोगोफोर गैला खोथायानो जोब्बाय खोथायानो एसे बेरायजायो बुरिया औ भिडिअ मोनजाबाय नामा साइज जायोब्ला खेलाया साइज जायोना नों जेरखम दाख्लै भिडिअ मोनबाय साइज बेबायदिनो जायो थाबा आनिमोनाव थाबा सानसेया एबसेन्ट जायामोन ना सानसेयाव माने बोथिया एबसेन्ट जागोन आरो मोनायाव जाफिनसै बेबायदि बे सानफ्रोमबो दाबिदिनो उनाव रोगानानै गथ' ड्राइभ्राव बेदर जानो नागिरा बासजों मा सफैयो नोंथांमोना दिन्थिगोन आरो एसेनो जोंना नै बस नंखालै सानस्रांनांगौसो होनदों
ना सानस्रांदो नै नावथ' बस गामसा दं